खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव माखासे रादाब लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि रादाब फरायनायखौ मोजां मोनगोन। सेथि खौराङावनो दङ बिटिआर बर्डनि साख्रि ओंखारदों। गासै मोन 193टा पस्ट दं। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (BTC)नि मिरु सायख' बर्डआ BTC नि गुबुन गुबुन बिफाननि सिङाव थानाय मोन 193 ग्रेड 4 मासिनि थाखाय आर'जलाइ हांख्रायनाय बिथोनलाइ फोसावदों। आरजाथाव आर'ज गाबगिरिफोरखौ बोसोन होनाय जायोदि गावसोरनि आर'जलाइखौ अफिस अफ द मेम्बार सेक्रेटारि, सेन्ट्रेल सेलेक्सन बर्ड (BTC) क'क्राझार मावख'आव 21 सेप्तेम्बर 2024 खालि मोनाबिलि 5 रिंगायाव एबा बेनि सिगां गथायनो बोसोन होनाय जायो। आर'ज गाबहरनायनि जोबथा खालार 21 सेप्तेम्बर 2024। एडुकेसन क्वालिफिकेसनआ 8 थाखो पास, 10 थाखो पास जानांगोन। मोजाङै मिथिनो थाखाय नोंथांमोना अफिसियेल नटिफिकेसनखौ नायना लादो। नैथि खौराङावनो दङ प्रमद बर'आ क'क्राझाराव हारिमु आरो सुबुं समाजखौ जौगाहोनाय गोदान मावथांखिफोर बेखेवदों। ओनसोलनि हारिमुआरि नुथायखौ जौगाहोनो आरो बैसो जानाय नोगोरारिफोरनि थाखाय मोनसे बावसोमनाय जायगा होनो थाखाय गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव मोननै जौगालु मावथांखिफोरनि अनथाइ खाम्फा गायसनो। रिपर्टनि बायदियैब्ला बे मावथांखिफोरनि गेजेराव 100 सिटार मडेल सिनेमा हल आरो गसाइगाव महकुमानि गागि नोगोरारि गौथुमनि थाखाय गंसे गोदान बिल्डिं लुनाय। बेफोर हाबाफारिफोरनि थांखिया ओनसोलारि रंजानाय खाबुफोर आरो हारिमुआरि बाहागो लानायखौ बांहोनाय, लोगोसे बैसो जानाय नोगोरारिफोरनि थाखाय गोनांथार मदद आरो सुबुं समाजनि जायगा होनाय। अनथाइ खाम्फा गायसननाय हाबाफारियाव MP जयन्त बसुमतारी, गोबां मानगोनां सुबुंफोर आरो जायगानि नोगोरारिफोरा बाहागो लादोंमोन। थामथि खौराङावनो दङ आसाम पुलिसआ तिनिसुकियायाव हाथियार, बारुद आरो बेरफ्रुग्रा पाउडार जब्द खालामदों। आसाम पुलिसआ तिनिसुकियायाव मोनसे मख'जाथाव जब्द खालामदों, जेराव मोनसे होबथाजानाय उदखारि आफादजों सोमोन्दो थानायनि सन्देह गोनां साबमेरिन गान, गुलि बारुद आरो बेरफ्रुग्रा पाउडार बोखांनो हादों। पुलिस बिथोनगिरि गाहाय जनेन्द्र प्रताप सिंहनि बादिब्ला, जब्द खालामजानाय बेसादफोरनि गेजेराव गंसे हेक्लर आरो कच SMG 130 राउन्ड गुलि, गंनै मेगजिन आरो 1 किल'ग्राम बेरफ्रुग्रा पाउडार दं। पुलिसआ फोथायो दि हाथियारफोरा आसाम-अरुणाचल सिमायाव सांग्रां मोनसे होबथाजानाय आफादनिमोन। बे जब्दआ ओनसोलाव आयेन बेरेखा हाथियार हमनाय आरो उदखारि हाबाफोरखौ होबथानो थाखाय पुलिसनि सोलिबाय थानाय नाजानायनि बाहागो। ब्रैथि खौराङावनो दङ गसाइगावनि श्रीरामपुराव 6,000 निबो गोबांसिन सुबुंफोरा UPPL दोलोआव जयनिं जाफैदों। 2025 मायथाइनि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि बिसायख'थिनि सिगां इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल (UPPL) आ सनिबारखालि गोहोनि मोनसे मख'जाथाव मोनदांथिजों आसामनि गसाइगावनि श्रीरामपुराव मोनसे गिदिर सुबुं हानजा सुरनाय हाबाफारि लादोंमोन। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बादियैब्ला, बेरेखा दोलो BPF, कंग्रेस आरो गुबुन गुबुन राजखान्थिफोरनि मुंख'जाथाव दैदेनगिरि आरो मावथिफोरजों लोगोसे 6,000 निबो बांसिन सुबुंफोरा UPPL आव जयेन जाफैदों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। दोलोनि दैदेनगिरिफोरा ओनसोलनि जौगानायखौ थुलुंगा होनो थाखाय लाबोनाय गोबां सोरखारि बिथांखिफोर आरो हाबाफारिफोरखौबो दिन्थिफुंदोंमोन। बे रेलीखौ UPPL नि गोनांथार BTC बिसायख'थिनि सिगां गावनि थाथायखौ गोख्रों खालामनो मोनसे सोलोआरि आगान महरै बानायनाय जादों। बर्डनि साख्रि ओंखारदों। गासै मोन 193टा पस्ट दं। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (BTC)नि मिरु सायख' बर्डआ BTC नि गुबुन गुबुन बिफाननि सिङाव थानाय मोन
193 ग्रेड 4 मासिनि थाखाय आर'जलाइ हांख्रायनाय बिथोनलाइ फोसावदों। आरजाथाव आर'ज गाबगिरिफोरखौ बोसोन होनाय जायोदि गावसोरनि आर'जलाइखौ अफिस अफ द मेम्बार सेक्रेटारि सेन्ट्रेल सेलेक्सन बर्ड BTC क'क्राझार मावख'आव 21 सेप्तेम्बर 2024 खालि मोनाबिलि 5 रिंगायाव एबा बेनि सिगां गथायनो बोसोन होनाय जायो। आर'ज गाबहरनायनि जोबथा खालार 21 सेप्तेम्बर 2024। एडुकेसन क्वालिफिकेसनआ 8 थाखो पास, 10 थाखो पास जानांगोन। मोजाङै मिथिनो थाखाय नोंथांमोना अफिसियेल नटिफिकेसनखौ नायना लादो। नैथि खौराङावनो दङ प्रमद बर'आ क'क्राझाराव हारिमु आरो सुबुं समाजखौ जौगाहोनाय गोदान मावथांखिफोर बेखेवदों। ओनसोलनि हारिमुआरि नुथायखौ जौगाहोनो आरो बैसो जानाय नोगोरारिफोरनि थाखाय मोनसे बावसोमनाय जायगा होनो थाखाय गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव मोननै जौगालु मावथांखिफोरनि अनथाइ खाम्फा गायसनो। रिपर्टनि बायदियैब्ला बे मावथांखिफोरनि गेजेराव 100 सिटार मडेल सिनेमा हल आरो गसाइगाव महकुमानि गागि नोगोरारि गौथुमनि थाखाय गंसे गोदान बिल्डिं लुनाय। बेफोर हाबाफारिफोरनि थांखिया ओनसोलारि रंजानाय खाबुफोर आरो हारिमुआरि बाहागो लानायखौ बांहोनाय, लोगोसे बैसो जानाय नोगोरारिफोरनि थाखाय गोनांथार मदद आरो सुबुं समाजनि जायगा होनाय। अनथाइ खाम्फा गायसननाय हाबाफारियाव MP जयन्त बसुमतारी, गोबां मानगोनां सुबुंफोर आरो जायगानि नोगोरारिफोरा बाहागो लादोंमोन। थामथि खौराङावनो दङ आसाम पुलिसआ तिनिसुकियायाव हाथियार, बारुद आरो बेरफ्रुग्रा पाउडार जब्द खालामदों। आसाम पुलिसआ तिनिसुकियायाव मोनसे मख'जाथाव जब्द खालामदों, जेराव मोनसे होबथाजानाय उदखारि आफादजों सोमोन्दो थानायनि सन्देह गोनां साबमेरिन गान, गुलि बारुद आरो बेरफ्रुग्रा पाउडार बोखांनो हादों। पुलिस बिथोनगिरि गाहाय जनेन्द्र प्रताप सिंहनि बादिब्ला जब्द खालामजानाय बेसादफोरनि गेजेराव गंसे हेक्लर आरो कच SMG 130 राउन्ड गुलि, गंनै मेगजिन आरो 1 किल'ग्राम बेरफ्रुग्रा पाउडार दं। पुलिसआ फोथायो दि हाथियारफोरा आसाम-अरुणाचल सिमायाव सांग्रां मोनसे होबथाजानाय आफादनिमोन। बे जब्दआ ओनसोलाव आयेन बेरेखा हाथियार हमनाय आरो उदखारि हाबाफोरखौ होबथानो थाखाय पुलिसनि सोलिबाय थानाय नाजानायनि बाहागो। ब्रैथि खौराङावनो दङ गसाइगावनि श्रीरामपुराव 6,000 निबो गोबांसिन सुबुंफोरा UPPL दोलोआव जयनिं जाफैदों। 2025 मायथाइनि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि बिसायख'थिनि सिगां इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल UPPL आ सनिबारखालि गोहोनि मोनसे मख'जाथाव मोनदांथिजों आसामनि गसाइगावनि श्रीरामपुराव मोनसे गिदिर सुबुं हानजा सुरनाय हाबाफारि लादोंमोन। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बादियैब्ला बेरेखा दोलो BPF, कंग्रेस आरो गुबुन गुबुन राजखान्थिफोरनि मुंख'जाथाव दैदेनगिरि आरो मावथिफोरजों लोगोसे 6,000 निबो बांसिन सुबुंफोरा UPPL आव जयेन जाफैदों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। दोलोनि दैदेनगिरिफोरा ओनसोलनि जौगानायखौ थुलुंगा होनो थाखाय लाबोनाय गोबां सोरखारि बिथांखिफोर आरो हाबाफारिफोरखौबो दिन्थिफुंदोंमोन। बे रेलीखौ UPPL नि गोनांथार BTC बिसायख'थिनि सिगां गावनि थाथायखौ गोख्रों खालामनो मोनसे सोलोआरि आगान महरै बानायनाय जायो।